आङो दिनै बेखौनो बुंगोन दे जोंनि क'क्राझारखौ गुबुन जायगानि गुबुन स्टेट डिस्ट्रिक्टनि मानसिफ्रा क'क्राझारखौ जोबोद मुगैयोमोन आरो बावहाय गन्दगल बारा होननानै बावहाय कलेज थाबाबो सोलोंसालि थाबाबो गोजौ सोलोंसालि थाबाबो रावबो फैनो नागिरामोन। लासैनो बावहाय लासैनो दिनै जोंनि क'क्राझाराव फैनो हमबाय। सोलोंसालियाव मुलुगसोलोंसालियाव हाबनो फैनो हमबाय। आङो थांनाय 2014 जुन दाननि 5 थारिखआव बे हस्टेलखौ बेखेवजेनदों। बेखेवजेननायजों लोगोसे आङो गोबां मानसिफोरनि गिदिर गोलाव मानसिफोरनि सायाव साजेसन लादों दे मोनसे हस्टेल खुलिबा पारमिसन नांगौ बा अथराइज नांगौ। बे हिसाबै आङो एडमिनिस्ट्रेसननिफ्राय अथराइज लानानै बे हस्टेलखौ बेखेवनाय जादों। बे बेखेवनाय समाव गोबाङानो बयस हस्टेल दंबाबो गार्लसनि थाखाय बिराद प्रब्लेममोन। दा बावहाय आङो इन्जिनियार कलेज, कमार्स कलेज, इउनिभार्सिटि, इउएन एकाडेमिनिफ्राय माखासे बोसोन लानानै आङो बे हस्टेलखौ खुलिनाय जादों। मानोना गोबां हिनजावसाफ्रानो बे हस्टेलाव बे जोंनि हस्टेल गैयैनि सिगां थानो जायगा मोनामोन। सोरनावबा न' गिजियावबो थानांदोंमोन, अखा हानाय अखा सेरनाय न'आवबो थानांदोंमोन। दा बावहाय सानसेखालि आंखौ इन्जिनियारिं कलेजनि प्रफेसार बिथांमोनहा जोंनि क'क्राझार कलेजनि रिटायार्ड सारनाव थायोमोन। बिथांमोनहा न'खौ आंनि न' लुनायखौ नुनानै नोंथाङा थाबैनो न'खौ लुफुंना होदो, जोङो नोंनि न'खौ लासिगोन आरो लोगोसे जोंनि कलेजनिनो माखासे स्टुडेन्टफोरखौ दोनथ'नाय जागोन, थाबैनो लुदो होननानै बोसोन होनायाव आङो जोंनिनो बिटिसिनि 2012नि इडुकेसन मिनिस्टार देरहासार सारनाव माखासे बिबुंथि लानानै आङो बे हस्टेलखौ खुलिनाय जादों। दा बेनि उनावहाय दिनै आङो बे हस्टेलाव थानाय थागिबि गथ'आ दिनै आंनाव फरायनानै बारग'लांबाय आरो लोगोसे दिनै 2021नि जुन दानाव फ्राय बिथाङा ट्राइ खालामबाय थानानै दिनैनि अक्ट'बर दानाव बिथाङा कन्टेक्सुवेलाव बिनेस्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजाव लेक्सारार हिसाबै नुजाफैदों। दा आङोहाय जोबोद गोग्गानाय थाबायदि आंनाव थानाय गथ'आ जे दिनै सासे फोरोंगिरि महरै नुजाफैबाय। दा बे हिसाबै बिथांखौ आङो गोसो खुसियै रंजाखांनायजों लोगोसे आंनाव थानाय जेसेबांनाखि गुबुन गुबुन सेक्सननि क्लासनि स्टुडेन्टफोर दं, बिथांमोनहा जोबोद रंजा खुसियै गोसोखांनानै बिथांमोना आंखौ गोग्गा होनानै बुंदों दे बायद'खौ जोङो सेलेब्रेट खालामनांगौ होननानै। दा बे हिसाबै आं दिनै बिथांखौ बरायनायजों लोगोसे देग्लायनि बारग'लांनाय हाइस्ट टपार मार्क्स मोननानै ओंखारलांनाय आंनि हस्टेलनिफ्रायनो ओंखारलांनाय बिथांमोनहाबो दिनै नुजाथिफैदों आंनि लेंहरनायाव। दा बिथांमोनखौबो आङो दिनै बरायफाबाय। नुनो मोनो जे आदा गंसे हस्टेलखौ सामलायनायाव माखासे गाइडलाइन्सफोर थायो। जिहेथु बे गाइडलाइन्सफोरखौ नोंथाङा माबोरै मेनटेन खालामो आरो आथिखालसिमाव नोंथांनि बे हस्टेल पिजिआव साबेसे फरायसाफोरा थायो? जोबोद खस्थ' बे हस्टेल सालायनांगौ। सोरबा गथ'आ उदै सागोन, सोरबा गथ'आ ओंखाम जानायाव प्रब्लेम होगोन, सोरबा गथ'आ कलेजाव थांनायाव प्रब्लेम होगोन। दा बेफोरखौ दिथा होनांगौआव जोङो साब्रैसो लोगो जानानै बेखौ दिथा होयो। सासेया जाहैबाय आंनि अर्धांगिनि, बिथाङानो बहायनो वार्डेन हिसाबै थायो आरो लोगोसे आंनि फंबाय दुइसिन, बेयो बाहेराथिं दिथा होयो
आरो लोगोसे जोंनि ओंखाम संग्रा माखासेफोर दं बिथांमोना न' सिं बाहेरा बिथांमोना मा खालामो मा खालामा बेखौ दिथा होयो दा बेजों लोगोसे हस्टेल सालायनांगौबा बिनि सोरगिदिं गुवार आरो न' सिङाव मा धरननि बिसिबां साफा लाखिनांगौ आरो बहाय मा मा आगजु नांगौ इलेक्ट्रिकेलनिफ्राय आराम्भ खालामनानै दैनिफ्राय आंनाव दासान्दि 24 आवार्स इलेक्ट्रिकेल एन्ड 24 आवार्स रानिं वाटार दा बहाय जेबो प्रब्लेम मोना थांनाय दैबानायाव क'क्राझार नोगोरा जेब्लानाखि सप्तासेनि बारा दै लोमनानै पावार प्रब्लेम जादोंमोन बे पावार प्रब्लेम जानायाव आंनाव सेकेन्डबो पावार प्रब्लेम जायाखै मानोना आंहा इनभार्टार दं जेनेरेटर दं एभेलेबेल खालामनानै आङो जानाय लोंनायनि फारसे लानानै आङो सोलिबोगासिनो दं आरो दा आंनाव जेसेबांनाखि स्टुडेन्टफोर दङ बिथांमोननिफ्राय आङो गासिबो कभिड भेक्सिन सार्टिफिकेटखौ आं दा जमा खालामनानै लाजोबखाबाय जमा दंजोबो साफ्रोमनिबो कभिडसिल्ड सार्टिफिकेट बे दंजोबखायो आरो लोगोसे आंनाव दासान्दि टटेल आंनाव 48 स्टुडेन्टनि केपासिटिमोन दा आं माखासे बेखौ दानख'नानै दा 33नि सिट केपासिटि दोननाय जादों থ্যাংক ইউ বাইদেউ কি ক'ব আজি যিহেতু কোকৰাঝাৰ ক'ব গ'লে এক সময়ত ভয়াৱহ এই পৰিস্থিতি কিন্তু এই সময়ত আপুনি ইয়াত আহি পেলাই আজি 3 বছৰ পিছত আজি বিবি ইঞ্জিনিয়াৰৰ এটা লেকচাৰ হ'বলৈ গৈ আছে আৰু ইয়াত ছাকচেছ হ'ল আৰু এই ক্ষেত্ৰত কেনেকৈ আপুনি কিবা ফালে মই ইয়াত কোকৰাঝাৰত মানে তেনেকুৱা একো প্ৰব্লেম কেতিয়াও ফেচ কৰাই নাছিলোঁ আৰু ফাৰ্ষ্টলি আমাৰ এই ৰাস্তাটো বেয়া আছিলে ৰূপাতী নগৰ কিন্তু এতিয়া দেখোঁ যে এইবোৰ চব বনালে খুব ধুনীয়া মানে ইয়াৰ পৰিৱেশবোৰ আৰু প্ৰায় মানে আমি এই ৰূপাতী নগৰ এৰিয়াটো বা হোষ্টেলটোত আমি কেতিয়াও প্ৰব্লেম একো ফেচ কৰা নাছিলোঁ আৰু আপোনাৰ কোকৰাঝাৰৰ মানে এনভাইৰনমেণ্টটো মই ভালেই পাওঁ ইয়াৰ যিকোনো হওক লাগিলে ওচৰ পাজৰ মানুহে হওক লাগিলে বা আপোনাৰ ইয়াৰ মানে যোনবোৰ ফেচিলিটিজ হওক বা মানুহৰ মানে যোনটো নেচাৰ হওক সেইটো খুবেই ভাল আমাৰ কোকৰাঝাৰৰ আৰু মই মানে ইয়াতে কোকৰাঝাৰৰ সেইকাৰণে চাগে ইমান ভাল পাওঁ কাৰণে আগতে 4 বছৰ আগতে যিমান ভাল পাইছিলোঁ সেইকাৰণে চাগে মই আকৌ ইয়াতে আহিব পালোঁ আফটাৰ 3 years মই সেইটোৱে ভাবোঁ প্ৰফাইলটোৰ আপোনাৰ কেনেকুৱা ৰেছপন্স পাই আছিল বা চুবুৰীয়া গাঁওবাসীৰ লগত কেনেকৈ মিলা মিছা প্ৰীতি আছিল কেনেকৈ ৰেছপন্স পাইছিলে আপুনি ইয়াত থাকিবলৈ ইয়াত একচুৱেলি মই মানে অকণমান ট্ৰাইবেল লোক এটা আছে চ' মানুহে মোক জেনেৰেলি মোক বড়োত কথা পাতে তো মানে মোক প্ৰথমে বড়োত মানে এনেকৈ কয় মই কওঁ মই বুজি নাপাওঁ মানে বা হেৰি হয় তো মানুহবোৰে মানে তাৰপিছত হাঁহি মেলি কয় অ' তুমি হেৰি নি খুব ভালকৈ কথা পাতে মানুহবোৰ আৰু খুব ফ্ৰেণ্ডলি হয় মানুহৰ মানে এটা বাহিৰত আমাৰ ছাইডত মই একচুৱেলি নামৰূপৰ পৰা বিলং কৰোঁ তো মানুহে ভাবে এই কোকৰাঝাৰ এনেকুৱা জেগা বাট নহয় মানে মই ক'ব যাওঁ যে কোকৰাঝাৰ বহুত ভাল জেগা হয় আৰু মানুহবোৰ ইয়াত বহুত ভাল মানে মই বহুত ভাল পাওঁ এইটো জেগা এই কোকৰাঝাৰ চহৰখন কেনেকৈ লাগে আপুনি এতিয়া ক'ত পৰা আহিছিল প্ৰথমবাৰো আৰু এই আপোনাৰ এই ভিজিট কিমান ক'ত পৰা মানুহ আছিল বাইদেউ মানে যেনেবা কোকৰাঝাৰ ফিজ চিটি বুলি এতিয়া দিত কোকৰাঝাৰ চিটি মানে আগতেতো একোৱেই নাছিলে জেনেৰেলি খোৱা প্লেচকেইটা কিন্তু বেষ্ট আমাৰ কোকৰাঝাৰৰ এতিয়াতো বিশাল হৈছে ষ্টাইল বজাৰ হৈছে তাৰপিছত আৰু চাগে মানে বহুত এইবোৰ গৌৰাং পাৰ্ক বহুত ডেভেলপড হ'ল আগতেতো একোৱেই নাছিলে মানে তেনেকৈ গৌৰাং পাৰ্কত এতিয়া বহুত ধুনীয়া কৰিলে গৌৰাং পাৰ্ক ৰাস্তা পদূলিও মানে ভাল হৈছে আৰু প্লাছ মানে কিন্তু যি হ'লেও মানে কোকৰাঝাৰ মানে চব সদায় ডেভেলপমেণ্টে দেখিছোঁ মই 2014 মানে এতিয়া 2021 মানে এতিয়া মানে ডেভেলপমেণ্টে হৈ আছে সদায় ডেভেলপে হৈ আছে এতিয়া মানে পিছলৈ যোৱা নাই কোকৰাঝাৰ স্কুল কলেজৰ ক্ষেত্ৰত কি হ'ব যিহেতু কোকৰাঝাৰ ক'বলৈ ইউনিভাৰ্চিটি হওক কলেজৰ বিভিন্ন ঠায়ে স্কুল কলেজ আছে এই ক্ষেত্ৰত কেনেকুৱা হ'ব একচুৱেলি মই অনলি মানে BBCতে যিহেতু বেছি দিন হোৱা নাই জইন কৰা মই BBCত মানে বহুতখিনি এতিয়া হেৰি হ'ল দুটাকৈ আৰু ডিপাৰ্টমেণ্ট খোলা হ'ল আৰু ফেকাল্টিছো তেনেকৈ আছে এতিয়া আৰু তাৰ মানে যোনটো লেব ফেচিলিটিছ হওক বা যিকোনো হওক মানে যোনবোৰ দৰকাৰ হয় আমাক যেনেকৈ ডিজিটেল ক্লাছৰুম হওক সেইবোৰ চব অহা হ'ল খুবেই ভাল লাগিছে এতিয়া ক্লাছ কৰি হয় বা পঢ়ায় তাত কোকৰাঝাৰত थैंक यू मैडम बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज बेकि जंगल उड्स रिजर्ट मानास नेशनेल पार्क बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स गोथाव अमा बेदर सावनाय एवनाय लकेल दाउ बेदर बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ
bonfire, जिप साबारि, राफ्टिं, एलिफेन्ट राइड, टी गार्डेन वाक, आलादा आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ। बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 910-174-9562 एबा 9707-614-012 आरो 986-483-2734